বনাই আছো দে হাই গাইস কো হাই গাইস আছে আছে আৰু তো দেখাব গ'লো হয় হৈছে হালধি বেছি হ'ব নহ'লে আমি তুলুং দে দে তুল এসে খাচ্ছে লাগে আজি ধুনীয়া দেখা পাইছে আমাৰ ইউটিউবাৰক मा होनदों नों ओमफ्राय मिथिला दे नै लोगोफोर बे भिडिअनि क्वालिटिया बारा मोजां जायासै आरो आं बे सानखालि भिडिअ बानायनो गोसो गैयामोन ओमफ्राय बे आंजों थाफानाय आबैया आंखौ भिडिअ बानाय होननानै गावनि मबाइलजोंनो भिडिअ बानायहोथारदों आरो ओमफ्राय थेवब्लाबो बे सानखालि बे साना आंनि थाखाय जोबोर मोजां सानमोन आरो आंनि थाखाय लाकि डेमोन मानो थाखाय आं बेफोरखौ उनाव खोन्थासिगोन आरो माब्लाबाफोर जोंबो एसे खामानि मावना होनो फैबाय बे आबैया भिडिअ लाबाय थाबाय आरज खनबायदों नै बेयाव मन्दिर मोखाङाव मन्दिरा माने बियो फिसासोमोन आरो सिगाङो ओमफ्राय ओरैनो थिंनि इन्जुरसो होनायमोन ओमफ्राय दा एसे थालाय खालामबाय आरो बेखौनो दा ओंखारबाय नालाय गोदान लानाय जाबाय बियो लानोसै गोदान ओमफ्राय नै आरज खनदो नै जोंहा इउटुबारा गोदान इउटुब चेनेल खुलिदों साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बयबो नै आबैलानि मन्दिरा mana खारखो मोजां नुदों बिराद मोजांखा नै लाखा बिबार होदों एरबा दाङि थै दिबाबनि साइडखौ कथबो इयाथ' खालायसै मिथिलानाय मोजांथ' आरो इयो बारा दामनि नङा 300 नि मोननै कालार दङ ओइ दाखालि बायदोंमोन कालार मोननै दङ आरो गोजाबो माबो ओइसिया मा खबर हाय होननाय ओइ हाय होननाय थाखुमादों नायनो ओइ এইখিনি দালি দি বলে বলে 30 জন মান খাব মানুহ খাব একো গেয়া লাগে না মোৰ नै लोगोफोर बेयो मन्दिरा जाबाय शिब मन्दिर आरो शिब फुजा होयो ओमफ्राय शिब फुजायाबो बारा बावला नालाय ओमफ्राय मन्दिराबो बारा ओंखारजोबथ'वाखैयानो ओमफ्राय दा फुजा होनांसिगोन नालाय मन्दिरखौ लाग्रोनानै दोनबाय आरोना
kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx. जाबाय होनोसै नैयाव ओंखाम होनोसै दा 가지는 다스 안 쓰랍데 chiếc mà bà khắp ra lại thật vậy các bạn này ông sao vậy trong không xem không sim mua sang video cả được vậy sim mua sang video cả đến được phải này kita sengaja kasih Apa lagi? Saja. Si mandir लानाय नि भिडिअ mandir लानायनि ओंखाम जादो जोङो गोथाव जादो निरामिसबाबो ना निरामिस निरामिसबाबो खोदै बाथोन दालि ओंख्रि खोदै बाथोन आलु मटर बान्दा लाब्रा आरो आलु बाथोन जानाय भिडिअखौसो एगारनो नागिरदों आं इखौ जाबा उथिनो हानाय नङा एसे बुझे नै गाइस माइट गोथाव जादे सागरर पानी खको बनतै जानो नाइवा ए मोर माथे बिसि उठबा जादे एबले मोबाइल हेरि কৰি আছে ভিডিও মোর হে টাম টাম হইছে কি হইছে তোর पाइपबो होलायनोसै र' जि गोथाव पाइप संनो रोंगौ जों आबैयानो खोमसि सिसो नुबाय माबा नै गाइस पाइप गाखैजों ओंखाम संनाय जहा माइरं नै निसोरखौबो होबाय एसे ओंखाम होआ गारा पाइपखौ बानो गोथाव जागोन
ओंखाम होआबाबो बाया होबानो मोजां जागोन एसे गोथाव जामारदो बायोबा एसेल' दे गय जा एसे गोथाव जामारदोंना बायोबा गोथाव जादों आजिलनि